PMRD EM मुर्दाबाद गोविंद बसुमतारी मुर्दाबाद गोविंद बसुमतारी मुर्दाबाद डिपुटी चिफ मुर्दाबाद उमानगर आरो प्राइमारिजों सायख'जानाय चेयारमेनखौ गनायथि होनांगौ जोंहा गोबाव समनिफ्राय बाहाय जोंनि दुमरिगुरि VCDC आवहाय चेयारमेननि मोनसे केलेंकारि जानानै दंबाय थायोमोन। दा बे समावनो जोङो जोंनि लुगैनाय बायदि जेनेखि चेयारमेन जोङो मोननैबो प्राइमारिजों जेनेखि जों जा डिसिसन लानानै चेयारमेनखौ गोजौ लेभेलाव जों दैथायहरदोंमोन बे जिनिसा जाफुङैनि थाखायनो जों बे दिनैनि बे हाबाफारिखौ लानो गोनां जादों। जोङो 17/11/2021 जेनेखि आगुनि चेयारमेन रोंगौसा ब्रह्म बिथाङा नारि केलेंकारियाव जड़ित जानानैहाय माने गावनो गाव बिबानखौ एंगारनानै लादोंमोन। बिनि उनाव जोङो बिथांनि बिबान एंगारखांनायनि उनावहाय जोङो माने गोदानै मोननैबो प्राइमारिजों सायख'नाय जादों। बे मोननैबो प्राइमारिजों सायख'नायावहाय जोङो गिबियावनो जेनेखि भाइस चेयारमेननि बिबानखौ दैदेनबोदोंमोन। दा बिथांखौ जोङो चेयारमेनाव आपग्रेसन खालामनानै आरो बिनि उनाव जोङो दुमरिगुरि प्राइमारिनि जायनाखि प्राइमारिनि प्रेसिडेन्ट बिथांखौहाय जोङो भाइस चेयारमेनाव दैथायहरनाय जादोंमोन। दा बेखौ जोङो प्राइमारियाव पास खालामनानै ब्लक लेभेलाव हरनाय जादों। ब्लक लेभेलनिफ्राय जोङो आरोबाव डिस्ट्रिक्टआव हरनाय जादों। डिस्ट्रिक्टनिफ्राय सेन्ट्रेल बे जिनिसखौहाय जोङो माने दैथायहरनाय जादोंमोन। दा सेन्ट्रेलनिफ्राय जोङो सेन्ट्रेलनि जायनाखि वार्किं प्रेसिडेन्ट मानगोनां रोनगोरा नार्जारि सारनिफ्राय बिथाङा जोंनो लिरनानै हरदोंमोन। दा बिथांनि लिरनाय मथे जोङो डिपुटि चिफ मानगोनां गोविंद बसुमतारी सारनो जों हैनाय जादोंमोन। नाथाय जोंनि हैनायखौहाय डिपुटि चिफ सारा गनायाबालानो गोदानै नैबे 14 थारिखआवहाय जिउनां जेखिसान बिथांखौसो हरनाय जादों। दा जोंनि प्राइमारिनि आरो ब्लक लेभेलनि डिस्ट्रिक्टनि सेन्ट्रेलनि मोनफ्रोमबो जायनाखि जोंनि पार्टिनि बे नियमजों थांनायखौहाय बिथाङा नेवसिनायनि थाखायनो जोङो बिथांखौ माने नैबे चेनेलनि थ्रुयै जोङो बुंनो सानदों जे बिथाङा सासे गावनि बेक्तिगत सार्थजों सोलिग्रा सासे डिपुटि चिफ होननानै जोङो बिथांखौ दा सानो। मानो होननानै बुङोब्ला बिथाङा दिनै रायजो राजानि गोबां सार्थखौ रायजो राजानि जायनाखि लुबैनाय हास्थायनाय बेखौ बिथाङा फेलें खालामनानै होजोबबाय। जोंबो खबर होबाय थानाय जादों। ब्लकनिफ्रायबो मिन्थिखागौ, दा डिस्ट्रिक्टआबो मिन्थिगौ, सेन्ट्रेलाबो मिन्थिगौ। बे मिन्थिनायखायनो जोंनि जायनाखि पार्टि लेभेलजों जे जों लिरनानै लांदों बिथांमोनहा बे जिनिसखौ पास खालामनानै होनाय जादोंमोन। दा बिथांनि जायनाखि सेलेक्सन खालामनानै हरनाय बियो NDBSनि जिउनां NDBPनि जिउनां जेखिसान होनो बसुमतारी जादब बेखौ हरनाय जादों। दा जोंहा बाहाय एसेबो गोजोननाय गैया। मानो होननानै बुङोबा जोंहा जोंनि रायजो राजानि लुगैनाय आरो मोननैबो प्राइमारिजों जोंहा जे थांखि बे थांखि मथे जोङो आगुनि जायनाखि जोंहा जों सायख'खानाय मानगोनां सोमखोर ब्रह्म बिथांखौनो जों लुगैयो दासिमबो। दा जोङो मोनसे खावलायहरो सेन्ट्रेलसिम जाहाथे बे जिनिसा जाफुंनानै फैफिनो। आरो जुदि जोंथ' अलरेडि रिजार्भेसन होखागोन आरो होखागोनबो। मानो होनना बुङोबा जुदि जाफुङाबा जोङो हमना लादो UPPLआ गिदिर खहा जागोन। मानो होननानै बुङोब्ला बावहाय रायजोनि गांनाय लुगैनायनि खोथा दङ। बे समाजनि खामानिखौ मावनाया VCDCनि बांसिनानो VCDC चेयारमेनानो बांसिन मावनाय जायो। दा बिनिखायनो जोङो
जोंनि लुगैनाय बायदि जायाब्ला बावहाय गिदिर मोनसे खहा जानो हागौ होननानै जों सानो जिहेतु गोदान फुराना जों जायखौ सायख'दों बिथांजोंनो दंजोबो प्राइमारि सायख'नायजोंनो गोथोनि बाथ्रा गैया खारन थियारि जोङो मोननैबो प्राइमारिया थियारि दं गासिबो मोनफ्रोमबो वमेन्सनि इउथनि गासिबो जोङो माने गावबागाव भटखौहाय इस्ताफा होनाय जागोन এই কাৰণত ল'ব লগা হৈছে আমাৰ মানে যিজন চেয়াৰমেন আছিলে প্ৰথমতে সি নিজে ইচ্ছাকৃতভাৱে ইস্তিফা দিয়াৰ কাৰণত আমাৰ যিজন ভাইচ চেয়াৰমেন আছিলে সিক আপগ্ৰেডেশ্যন দিয়া হৈছে প্ৰাইমাৰী ব্লক আৰু আমাৰ জনতা লেভেলৰ পৰা তাক আপগ্ৰেডেশ্যন দিয়া হৈছে আপগ্ৰেডেশ্যন দিয়াৰ পিছতো এতিয়া আমাক এই চেয়াৰমেনক মানে বাতিল কৰি নতুনকৈ চেয়াৰমেন নিজে ইহঁতে চেণ্ট্ৰেলৰ পৰা নিজে চিলেকশ্যন কৰিলে আৰু কি এইটো আমি কেতিয়াও মানি ল'ব নোৱাৰোঁ কাৰণ আমাৰ বড়ো মুছলিম কোচ ৰাজবংশী যিবিলাক মানুহ আছে সকলো জনগোষ্ঠীৰ লগত মিলি আৰু খাপ খোৱাকৈ যিজনে কাম কৰি আছে এইজনকে আমাৰ প্ৰয়োজন আৰু এইজনকে বাহাল থাকিব লাগে এইটো আমি বিটিআৰ চৰকাৰক আপত্তি জনাইছোঁ এইটোৱে বাহাল থাকিব লাগে আৰু যিটো নতুনকৈ দিছে এইটো কাটি দিব লাগে এইটো আমাক নালাগে কেতিয়াও নালাগে হয়নে নহয় লাগে আমাক শংকৰ ব্ৰহ্ম জিন্দাবাদ আমাক তাকেই লাগে আমাৰ নতুনকৈ